जत इलेक्ट्रॉनिक्स प्रिंट मीडिया दं बेले बेले का खामबाया फारो दिनै वो सिनी प्रेस कॉन्फ्रेंस खाइमानि का कायसा जों फुल सेक्रिफाइस खायसिना हिनै थैगे थैसिथों मरेंगे तो मरेंगे जीतेंगे तो जिंदा रहेंगे तो जीतेंगे हाय हिनै नाय जों फुल थैगे थैसिथों हिनै नौखारसिना हिनै नाय कायसा जों सिद्धांत नाखा o sidanto no awaina bagui tei lukurok no loge naibui o press media ni bisingtui saklaina bai phaimani abongkha bobagrani message mi aprosung nukha bobagrani one shot ma tei boni bukha nangjak ma no tei nei belai ke songo kha khamjak lukurok kha khamjak tei baksa buksu neta mo hai tongphano soi soi bukha bai dophano hamjak nai ro जों हाइजागा 2009 नि सिमी साख्रि बाख्रि दबा गया खरैनाय सिखला जीवन सेक्रिफाइस खैनाय जेल जाल मा हाबैनाय हामि एलिगेशन गम थेबा जागै फानो दफानि लामा करे आंनि तंनाय र जों लेबेलाय के बखानां जाखा आबर माय फुल सेक्रिफाइस खायसिनाय लास्ट फाइट खायसिनाय थैगे थैसिनाय हायनै जों नखरना बागै कायसा प्रग्राम जों वान सका आबंखा लोकरकनि खरां abono जों लोकरनि खरांनो सय जायगा तोनैना बागै लोकरनि खरांनो जों पैला खाना नांगौ यासना नांगौ लोकरनि खरांनो बुसिया कांके बुसियावै नेतां कांके लोकनो सिनियाङै थांगौ आबनि बागैनो लोकरनि खरांनो जों बुजिना बागै यासना बागै लोकरनि गोजार जों थांना बागै फियक जागनानि लामा नायतोगै थानसानि आवायमु अ जे कैंपेन सिनि कैंपेन नि बंखा फियक जागनानि लामा नायतोगै थानसा नि कप आवायमु अ चिनि कैंपेन जों नंखारसिनाय कोनो जों अ जागाव गारि गुरा जों यूज खैलिया पुरा याथेक बैनो जों पुरा सारा त्रिपुरा जों गामि रेली वो नंखारसिनाय गामि वो लोकरनि कप न जों खोनानाय तै बरफ जों कक शेयर खैनि जों आवायनाय एके अ आवायमु पानना न जों गोमती डिस्ट्रिक्ट नि सिमी गोमती डिस्ट्रिक्ट नि मातारबारि विधानसभा नि कालाबन नि सिमी जों सेंसावै रेनाय आबनि यागलो गोमती डिस्ट्रिक्ट पाइमनि यागलो जे मानसा 16 तारिख नि सिमी 16 तारिख फुं 8 नि सिमी कालाबन नि सिमी जों जेंगे रेनाय गोमती डिस्ट्रिक्ट पाइमनि यागलो सारा त्रिपुरा माइके पुरा कायसा कायसा डिस्ट्रिक्ट खैनाय पुरा जागावनो जों याथेक लांगुरिसिनाय जेरै थनै लांबैसा करै माइको म बरफ फैजों खोनाव जेसपन नय माननायफोर थेके थै थांसिथों जेसपन थांसिथों फैयाबा जों नंखारसिनाय शरीरक जाया साइबानो हाइबानो जों फुल सेक्रिफाइस खाय नंखारना बागै 16 तारिख नि सिम नंखारखा जारा सय दफानो हामजानाय रक मन लास्ट फाइनल निनि अजागाव परीक्षा नाय सय दफानो हामजानाय रक एसि गारिया करै रूम का हमया करै नरबो सय दफानि लोकरनो हामजा खाके दफानि खरां न खनाना मुसु खाके लोकनि के जारा नरबो फाइथन जारा सय दफानो हामजानाय रक जत्तनो सेक्रिफाइस खायै अ जेसिनि गामि वो लोकनि खरां खना बागै नखर मा जागाव नरब नखरथन तै लोकरबो जतन सुबासो खायथन आर चिनि जारा YTF DISF DWF दिफ्रामथन जारा वारियर्स नरबो जुनो जत सुबासो खायनांथन नरक जाथाय रेखा जों मासासिनाय सिनि जे अ आवायमु लास्ट फाइदो नरक जों लगरे खाके बा लगरे जासिनाय आर जारा सेक्रिफाइस खायनानि बागै मुसुनाय रक बुबाग्रनि बागै जानना मुसुनाय रक अ हादब फनो फियबना बागै मुसुनाय रक नरक मन सुबर्ण सुजोग थैनानि फांके थैनानि बागै ताबो दफानि बागै सेक्रिफाइस खायै थै अमरनि थानानि खाके ताबो सुजोग फायदि अ जागाव फायदि जानबै फनो लसिनायसि जानके जान लसिनायसि दफानि बागै अवन बागै जों नखरना बागैनो सिनि अ कैंपेन नखरना बागै अ रेलियो नखरना बागै फुल सेक्रिफाइस के नखरना बागै जतनो कबक तै साखलाय मुना बागैनो जों तिनि अ जागाव प्रेस कॉन्फ्रेंस मा फैमानि फायदे सिनि ताखो कनै न मानखा बरबो सेक्रिफाइस के नै दाबो रेडी इंजा तैबो तमसिनि बररो बने खुक्तैबो जों साखना लायनाय बरबो बेलायनो हामबाय सिनि प्रेस मीडिया रखनो तिनि जों प्रेस मीट खालायनायनि कारण खामनो ताबुक जों जतनो साइमानो दफानि बागै सिनि दिफ्रासरक मटामटि सोर्स आरनि फैखा साइमानखा बमसु कष्ट लेखा थांनाय 73 इयार्स
Piaba tabu kabangma party torjali tongko sini borok aborokno sisarinani bagai जों दिनै समायताङै नखलायसिनो हिनि जों जंलायनो जों दिनै प्रेस रंनो मारंखा सिनि उ हिमलायनानै बागै साख्लायनानै बागै दिनै सिनि उद्देश्य बबाग्रानि जे ग्रेटार टिप्रालेण्ड ओ ग्रेटार टिप्रालेण्डनि खरा गोबांमा बरक दागबो खोनावैबो खोनायाहाय ओंगै तंनाय बरक रंनि थानायाव जों थांगै बबाग्रानि खरानो तेबो गाहामके जों नगो थांगै बरक बाय कक सालायनानै तामो बुजियांगै तंखा जों बरनो बुजिरोनानि आबुन बागै जों जंलायखा थैखा थांखा नकनि नखरै जों ताई जतक्षण पर्यन्त जों चिनि सारा त्रिपुरा पायासक जरातै जों हिमबतक हिमलायनाय हिनि जों दिनै चिन्ता खालायखा ते वानसुक लायखा के आबुनो जों बसकांगो सिनि काइसेनो बबाग्रानि बिसिंति दाबि दं ग्रेटार टिप्रालेण्ड माइना गांके जों तामुंनि जों जतोसि सितो हाइबासि ग्रेटार टिप्रालेण्डनि जबाव बाक्सा तागो फाया ओ बरकनो जों दिनै सिनि बिसिंति जों हिमबतक हिमै बरकनि नगो थाङै जों आवैख्लायनाय आबुन बै गोबांमा बरक रक हिमनानि मुसुङै दङ बखा थै फाटेवै दङ फियाबा अपरचुनिटि मायाङै दं जों बरकनो जों रिंहरु इउ दोंथों बुरांथों बोरिंथों जत तिप्रासा रकनो फाइदि जों नरनो अपरचुनिटि रु जों बबाग्रानि दागिमानि बिसिंति जों ताव हिमबतक खालायनाय फाइनि 16 तारिख कालाबननि सिमि नरबो फाइदि सोंबाय बाक्सा लगेरो फाइदि नरम जदि दफानो सय हामजागै तंखा जबा खालायनाय थैनानै बागै रेडि दं बबाग्रानि बागै फाइदि मुस वेलकाम जों तो थां थै साइमालिया जों नखर सिनाय जों 16 तारिखनि सिमि नरबनो जों कबागो फाइदि 16 तारिखआव जत सारा त्रिपुरानि तिप्रासारक नरक जारा बबाग्राना हामजागै तंनाय दफाना हामजागै तंनाय जों बाय बाक्सा हिमबतक लगेरो फाइदि आनि पहिला सानाय रक काहामकै साइकालांखा उमो अबनि बागैनो नरकनो जों पाइप्लाइया जों रिक्वेस्ट खायो फाइदि जों बाय बाक्सा उचबावो लगेरो फाइदि आंगासो कक गोबां सालिया सिनि बबाग्रा लं लिभ तिप्रासा दफा दाटेन थांजानो हामबाय सिनि थानि गारि गुरा करै सिनि थानि अमहाय कतर स्कट करै जों बैहाय 5 स्टार होटेलाव थैमिया हाइपानो बबाग्रा जे खरां गराखे जे दिनै तिसाइ दंमोन अ जागाव जों मुंसा जागा फान सुगिया फान सिनि लांमा सिमिनो जों रैमानो नि खाख्लाय 2009 नि सिमिनो लांमानो जों पुरा यापारजाक सेपारेट स्टेट नि बागै दफानो फियब दमनो हनै यक समा दनोगनो हनै फियाबा सिनि नेतारक पाइजामा बागै सिनि पार्टीरक पाइजामा बागै सिनि कलमतै मांगना हाय नि थाङो ओंके 14 बছर तो जों फाइट खायनि फाइगा 14 बছर रामनि बनबास पाइथाङो किन्तु 14 बছर तापन जों जे कलमतै खिख्लाय माने जों रेजाल्ट सिनि दफानो रिमियाखौ आबन बागै बबाग्रा जे लास्ट फाइट माने अ लास्ट फाइट बबाग्रा न जोंबो लास्ट सिनि जे जान तो माने लास्ट जान न जों रनानि बागै जों 16 तारिख फुंनायतानि सिमि नखारसिनाय लोकरक्सना चारखेबा जों मासासिनाय चिन्ताय रां पैसा तकरै लोकरक्सना फुथाय रेखाबा जों माथुसिनाय लोकरक्सना तंथाय रेखाबा जों मा तंसिनाय लोकरक्सारिया खेब जों मासालिया फियाबा जों याथेक बायदों याथेक लांबायनो जों सारा त्रिपुरा जों माइखैनो लोकनि खरांनो यासना बाय जों नखारसिनाय कारण लोकनि खरांनो खोनायावै लोकनि दुखनो बिरमानो जों बुजियावै नेतान खांके लोकरनो सिनियाङै थाङो हायनो नेता संलै माबाय नेतानि मिया लोकनि खरांनो पहिला जों बुजिना नांनाय जों नुखा गोबांमा बरक जेमन साख्रि पेन्सन पाइतैयो याखारिनाय नेताङैनाय लोकरनो लगन सिनियां थां लोकरा बाय बरक तो संयाबा अमन बागै जों 73 बছर अ जे सिस्टेम सोलायनाय बागैनो जों आगेबो खायजा ताबो तेवेसा जों लोकनि खरांनो पहिला जों खनना बागै लोकनि गेजेराव थांना बागै जों फुल नखारसिनाय चिन्तानि मुसाकारिफोर जान कैसे ना बागै जों क्लियर खालामनाय आरएसएस बीजेपी बोथारि मानो सीपीएम रफान बोथारि मानो कारण बरक तो बोथारि लय बोथारना माय कम बरक फैजेन खनाव जेसपान नय मानो पर थेके थै थांसिथों जेसपान थांसिथों फियाबा जों नखारसिनाय शरीरक जाया साइबानो हाइपानो जों फुल सेक्रिफाइस खाय नखारना बागै 16 तारिखनि सिम जों नखारखा जारा सय दफानो हामजानाय रक मन लास्ट फाइनल निनि अजागाव परीक्षांनाय सय दफानो हामजानाय रक एसी गारि याकारै रूम काम याकारै
Norok soi dopani lokor no hamza kanke dopani khorang no khnana musuk kanke lokoni kesaro norok phaithon jara soi dopani hamza nai jottono sacrifice khaiye o je Jottono haini hai hambairo tei chini media songnabo hambairo jotto channel dino kolkhe haisi bwskango khano krak khlainai khano paithakni wansukmung tei langma kaisa live kaisa siba live no paithak hnai no bolidan kha bolidan no sinai hnai no wansukui last fight ni yapri bwskang 16 tarik phai 8 tao kami kami nok thangai greater tipralen khorang sinia ka khnaya khom hai kabama tongbuba karne nahar mungno bono nok toirena ne bagai bwskang 16 tarik matarbari ni constituency klainai kalabon phai 8 tani se song kharna ni bagai pansung laikha tei tini omno saklayo abani bagai sara triprani 20 ta 20 ti prasa chini dofa ti prasa dofa 20 ta subtract tonai boroni oro simia seng Bangali Muslim joto jagana seng thangnai tei ti prasa ni bisingo kabangma party tongnai rena BJP tongnai CPM tongnai Congress tongnai kabangma alka party tongnai borong oro boseng thangnai jaba neta oro boseng thangnai thangi borok sena ka bofa buthar thang sini like kaisa susung manmani ishwar ber hojamun seng nangka dop phani bagi ti prasa ni bolidan nai tani kaka thangnai mas kaisa sekana ni sagna norok joto khana khana kaisa sakhaimi hospital prai 1 mas eklaijak tabu soriragya haifano last fight ni bagai gowa gana logeresna hini khasongoi no kuya kalayei samai tanglayei ya presesnai je jaga klainai thonani chanani ri chung krifan kasang jarafan oro jaga klainai chung thunai toma goano de teisa tebra ni oro jaga chung klai ma chai monen norok khairok bai khangkeba ang koi bogus ti prasa rogo ti prasa bisingo sini ti pramo tha tongu tei TSF tongu TF tongu YTF tongu jotono no phainai TW tongu jotono phainai rok sungbai bodol khe sungbai mili phaigan khe babalaina sung koyo ma balaina naithoknai mosangnai pia sung no hoya kare ongkharsinai je sini dofa je sisawi nok thanginai sung boagrani imang na sung subaso khlai thena sung paithak jara Tripura hawo gomote district sichangai hasuk tuisuk joto jaga sung okokna pirbaya sakjara tei sahomna tei nawo kiphlia sung tei compromise bunya sung thege thithung kirilia rebala silia tei yoksuklia ngai no boagara ni jeta greater Tripura ni imang bo last fight jerikhowi samni no sung omono no bono sung haikena khlai chobas ne 16 tarik bwskang 16 tarik December 8 ta kala